চৈত্যপুৰ BCDC ব্লক চৈত্যপুৰ প্ৰাইমাৰী কমিটিত মানে 4-5জন মান আমাৰ আৰু বেয়াও চৈত্যপুৰ প্ৰাইমাৰী কমিটিত আৰু বিজং লগছে ইনএক্টিভ হৈ আছে কিন্তু হল ভাইস প্ৰেসিডেন্ট দুইজন সেক্ৰেটাৰী একজন এনেকুৱা এইটো মানে কি কৰিলে ভাল হ'ব মানে সাৰটো মানে গোমা ব্লগত थेवब्लाबो মানে অনুৰোধ কৰা হয় কি মানে ডিসেবল করব না কি করব খালামনাनै সোনকালে মানে করে দিলে ভালো হবে थांनानै माने खामानि मावनांगौ जों এনেটো একো খবর গেনা लोगोसेयैनो दिनैनि तारिखाव इउपिपिएल दोलोआ जे थांखिखौ लानानै जोङो जोनोम जादोंमोन खामानि मावगासिनो दं नाम्बार 1 आ जाहैबाय जोंनि बिटिआर ओनसोलाव गोग्लैसोनानै थानाय साधारन रायजोफोर आरो बाव थानाय गासिबो रायजोफोरनि थाखाय जोङो बे रायजोफोरखौ मोजां मोनसे सासननि गेजेरजों जों जौगानाय बिथिं लांगोन होननानै जोनोम होदोंमोन थिग बेबायदिनो जोंनि नीति आदर्शखौ लानानै जों खामानि मावदों आरो दिनैनि तारिखाव नोंथांमोना निश्चय नुदों गोबां समाव गोबां जोंनि कन्भेन्सनफ्राव आरो गोबां फिसा फिसौ मिटिंफ्राव गोबां गुबुन गुबुन दोलो संगठनफ्राव थानाय बिथांमोनहा फैनानै जोंनि दोलाव बिथांमोना जइन लाफैदों आरो बे जोंनि थाखाय मोजां मोनसे लक्ष्य होननानै जों सानदों आरो लोगोसेयैनो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जिहेतु लकसभानि बेवहाय बिसायख'थि जागोन क'क्राझार लकसभा आथिखालाव दङ नाथाय फैबाय थानाय समाव हयथ' बियो नामा क'क्राझारारि थागोन खिन्थु नाम्बारा बियो 5 नाम्बार जानानै दङ नाम्बारफ्रा एसे हेरफेर जानो हागौ डिलिमिटेसन जिहेतुके जागोन थेवब्लाबो बेवहाय जिहेतुके जोंनि बे समस्थिया थागोन बेनिखायनो फैबाय थानाय समाव बेखौ जोङो माबोरै जोंनि आखायाव लाबोफिननो हागोन बेनि थाखायबो जों स्ट्रंलि खामानि मावदों आरो जों दिनै गिदिंनानै नुदों बेखौ इजिलि माने मोनफिननायनि लामाखौ जों दिनै मोननो हादों गतिके जों सानो जे प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार रायजोनो जे बाथ्राफोरखौ होदों आरो जोङो बिटिआर एकर्ड बायदियै जोङो सेन्ट्रेल आरो स्टेटनिफ्राय जिफोरबायदि इनस्टिटिउसनखौ मोनबोनो हादों बे मोनसे गायसनजागासिनो दङ आरो लोगोसे गासैबो बिथिङाव जौगानायनि जे सरकार आरो सेन्ट्रेलनिफ्राय जोंहा मोननांगौ जिमा दं बेखौबो जोङो दा मोननो थांगासिनो दङ गतिके आं सानदों बर' दैदेननाय बे बिटिआर सरकारा मोजां मोनसे गेबें मोनसे साननाय हनायजों बे जागासिनो दङ आरो गासिबो रायजोनि हप्स एन्ड एसपिरेसन बेखौ खेबसेनो नङाब्लाबो ग्रेजुवेलि खालायलांनो हागोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो जिहेतुके गावसोरनि जि मावफुंनो थाखाय फैगासिनो आरो बेजों लोगोसे मोनसे बाथ्राया बिरोधि पार्टिनिफ्राय सब समय बिथांमोना नेगेटिभखौनो बुंनो नागिरो हमनानै लादो जे दिनै 1 सप्ताहनिफ्राय लानानै उथायनाय लांसिगोन नाथाय बेनिफ्राय उथायनाय जाया खालिबोल' दा जिहेतुके मेडिकेल कलेज गोदानै गायसनजादों आरो फैबाय थानाय सेसननिफ्रायनो बे क्लास स्टार्ट जासिगोन गोबां प्रफेसारफोर लेक्सारारफोरखौ एपइन्ट खालामनाय जाबाय आरो लोगोसे मेडिकेल कलेज माने बेवहाय मोनसे हस्पिटाला थाफाखायो दा बेनिखायनो आथिखालाव जेरैबायदि डक्टर फैनांगौमोन एसे सर्टेज जादों दा बेनिखायनो माखासे बै खामानिखौ मावग्रोजेननो थाखाय आरएनबी सिभिल हस्पिटालनिफ्राय साफा सानै डक्टरखौ बेवहाय एडजास्ट खालामथावनाय जागोन नाथाय बे नङा जे बैनिफ्राय उथायनानै बेखौ लांगोन आरो बिनि नामखौहाय माने दाननाय जागोन बे नङा बेवहाय बे हस्पिटालाबो थागोन मेडिकेल कलेजाबो थागोन आरो मेडिकेल कलेज जानाय लोगो लोगो जोङो गोबां पेसेन्टफ्रा गुवाहाटियाव थांनो गोनां जायो गुवाहाटि मेडिकेल कलेज ओरैहाय जोङो सिलिगुरियाव थांनो गोनां जायो गोबां जायगायाव जों थांनो गोनां जायो नाथाय खाथि खालानिफ्राय जोङो दा मोनसे सुजुगखौ मोनबाय मा जोंनि माखासे फाहामसालिफ्राव थानाय जे गोबाङै लोमजानाय जोंनि पेसेन्टफोर दङ बिथांमोना क'क्राझार मेडिकेल कलेजाव थांनानै मोजां मोनसे सिकित्साखौ लानो हासिगोन गतिके जोंनि इनिसिएटिभ लादों मोजाङानो जादों आरो गोसाईगांव जिला समितिर सभापति धरि आमार বিভিন্ন বিষয়ববীয়াসকল जों खामानिखौ मावगोन